खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन हेल' एसपि ब्लगआव बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। लाइभ कमेन्ट रिडिं जागोन दिनै थांनाय दाख्लै सानसे सिगां जोंहा मानगोनां EM राकेश बिथाङा नाइन वाचिं आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जोंहा मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथाङा थारैनो BTC नि चिफ जानायनि सिमां नुमारदों नामा नैबेखौबो सावरायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, लिंकखौ शेयार खालाम जाहाथे बयबो जइन जायो। बेनिफ्राय जों माखासे कमेन्ट्सनि रिडिंसफोरखौ फरायनो थांगासिनो दङ। स्ट्रिमा नेटनि एसे इसु दङ, माबायदि जादों कमेन्ट्स खालामना फोरमायहरनो हागोन। बिनि उनाव जों थाबैनो स्टार्ट खालामनो थांगासिनो दङ। 7:05 PM आव स्टार्ट खालामगोन। बिक्रम दैमारि आदा बिथांनि सायाव जोंहा EM राकेश सारा मोनसे समाजाव गनायथावि मोनसे राव बाहायदोंमोन। नैबेनि फारसे रायजो राजानि कमेन्ट्सफोर फैदों। नैबेखौहाय नोंथांमोननि सेराव फोरमायथिनानै होनो नागिरदों आङो। फरायनानै होगोन, नोंथांमोनाबो स्क्रिनाव नायलांबाय थानो हागोन। 9 वाचिं SB ब्लगनि फेमिलि रायजो राजा नोंथांमोन प्लिज कानेक्ट टु द चेनेल। बिराद डिस्टार्ब, नेटनि बिराद प्रब्लेम।
Raju Kumar Brahmo resigns from BJP and says that मा बुंदोंमोन बिथाङा फोरमायदोंमोन दे suddenly Biswajit Daimariया मानो BJP आव जइन जानो गोनां जानाय बै समाव दिनै बिथाङा बहायना गालांनाय नै बेबायदि गोख्रों दैदेनगिरिफोरा फिन आरोबाव BJP आव जइन जाफैनो गोनां जादों स' नै बेफोरनि फारसेबो सावरायनो थांगासिनो दङ रायजो नोंथांमोन watching. Okay, रायजो नोंथांमोन बबेनिफ्राय जइन जाखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन So time जाबाय so let's start the video फिन खनसे बरायबावबाय बयखौबो हेल' एसबि ब्लगनि लाइभ कमेन्ट रिडिंआवहाय स' जों दिनै सानसे सिगां जोंहा मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथाङा हिन्जाव मोखां आरो हिन्जाव साइज होनानैहाय गोबां मोनसे लाजिथावना समाजावहाय नैबेफोरबायदि राव सासे दैदेनगिरि बिथाङा नैबेबायदि बुंनायनि फारसे गोबां रायजो राजाफोरा नैबेनि फिननायखौ हरदों आङो नोंथांमोननि सेराव नैबे बिथांमोननि कमेन्ट्सखौहाय फरायथिनानै होनो नागिरदों लोगोसेनो मानगोनां जोंहा Honourable स्पिकार सार रायजो माबानि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि बिस्वजित दैमारी बिथाङा फैबाय थानाय समफोरावहाय थारैनो बिथाङा BTCनि चिफ जानो लुगैमारदों नामा नैबेफोरनि फारसेबो सावरायनो थागासिनो दङ नैबेनि फारसे आङो बुंनायनि सिगां नोंथांमोना मा कमेन्ट्स हरनो सानो थाबैनो हरनो हागोन आङो नैबेखौबो फरायथिनानै होगोन बिक्रम दैमारी आदा बिथांनि सायाव बिथाङा जोबोद मोनसे समाजाव मुगैथावना राव बाहायदोंमोन स' नैबेफोरनि फारसे रायजो राजाफोरनि फिननाय मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथांनिसिम स' नैबेखौ दिनै फरायजोबनानै होगोन हायाब्लाबो जिमानखिनि दङ आं बेखौ पिक खालामनानै नैबेयावहाय लाबोदों नोंथांमोननि सायाव फरायनानै होगोन अके स' बिदिब्ला जोङो फार्स्ट अफ अल जोङो फरायनो आखायाव लादों जोंहा पंकज लिरना हरदों राकेश EM is a shameful man but लैहोर गयारी would be a good leader near future थारैनो जों बुंनांगोन जोंहा लैहोर फंबाय बिथाङा जोबोद मोजां गोख्रों मोनसे दिनैनि थासारिफोरखौ नै बर्तमाननि थासारिफोरखौ लानानै बिथाङा गोख्रों बिबुंथि लाबोदोंमोन नैबेनि फारसेबो अमिय कुमार नार्जारी होननाय सासे
सुबुं नैबेयो जानांगौ UPPनि बिथाङा बिनि मोनसे भिडिअबो दंखायो आंनावहाय गर्जन मसाहारि सारआ बिथांखौहाय कंग्रेस दोलोनिफ्राय बोख्लायजानाय होननानै फोरमायदोंमोन बिथाङा। स' बिथाङा माखौ लानानैहाय लैहोर लैहोरनि सायाव खेंफोरथि होफिननाय बियो थारैनो एक्सेप्टेबोल नंगौना नङा। नाथाय जोङो नुनो मोनबाय मा लैहोर लैहोर बिथाङा जा बुंदों बियो 100% मोनफा राव बिथाङा जे बुंदों बर्थमाननि थासारिखौ लानानै बेफोरो गासिबो 100% ट्रु। बिथां बुंनाय बायदिनो दिनैनि समाव जों नुनो मोनगासिनो दङ। नबनि बसुमतारी बिथाङा हरदों लैहोर लैहोरनि थाखाय थेंक इउ होननानै हरदों। आरो आरति महिलारि बिथाङा लिरना हरदों नों सासे EM जानो समायासै राकेश नोंथां। हिनजावनि हरदों। जानाय BJP दोलोनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिनि बिथाङा नैबे दोलोनिफ्राय रिजाइन लायो आरो फिन जादों दिनैनि समाव जों नुगासिनो दङ गोबां दैदेनगिरिफोरानो BJPनि बेहाय BPF दोलोआव फैफिननो हमदों लासै लासैनो। जोंहा इमानुएल मसाहारि सार बिथाङाबो BJP दोलोनिफ्राय रेजिगनेसनखौ होबाय फर्मेलि। आरो दा बिथाङा फैबाय थानाय नै 30 दोलोआव फिन खनसे जयेन जाफिननो थांगासिनो दङ बेखौबो मोनथिनो मोनदों। आरो लोगोसेनो फैबाय थानाय राज्य बिस्वजित दैमारि सारआ दरं उदालगुरि समस्तिनिफ्रायहाय MP हिसाबै गेलेगोन नामा नैबेबो एसे सन्देह जानानै दङ। गोबां रायजो राजाफोरा सोंदों आरो लोगोसे जों खोनानो मोनदों। थ' नोंथांमोनाबो जुदि बबावबा खोनादोंबा कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन। मानो होननानै बुङोब्ला दरं उदालगुरिनिफ्रायहाय दिलीप सयखिया बायदि बिथांनोथ' रावबो भट होनो थांखाया। स' नैबेयावहाय बिथांमोना अपसन गैयै जानायलाय बिस्वजित दैमारि बिथांखौहाय UPPL दोलो सापर्टआव BJPनिफ्रायहाय टिकेट होनो हानाय होननानै सन्देह बहाय दंमोन जोङो बुंदोंमोन मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि सेल्फिसलि माने दोलोआव हाबनाय ओंखारनाय बेफोरबायदि गावनि सेल्फिस थांखिखौ लानानै बिथाङा दिनैनि समाव रायजो राजाफोरखौ दैदेननो सानदोंमोन नामा। बिथांखौ जेब्लायबो गोजौ थाखोआव दोनबोबाय थादोंमोन मानगोनां महिलारि सारआ। नाथाय मोनसे समाव जों खोनानोबो मोनदोंमोन जे बेनो जेसेबां होबाबो थोआ बियो माने बारानिफ्राय बारा लुबैनाया बारा जाबाय बेहा होननानै जोंहा मानगोनां महिलारि सारआ मोनसे समावहाय बुंनायखौ जों खोनानो मोनदोंमोन। नंगौना नङा रायजो नोंथांमोन कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरनो हागोन। नाथाय जोंनि कुइसना बेसो बिथाङा दिनै BJP दोलोआव जयेन जानानै बेसेबांथो मा खालामनो हाखो नङा होमबा। सासे स्पिकारल' जानानै थानो गोनां जाबाय आरो बिथांनि सायाव गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरि दंबावो। बिथांनि जि हास्थायनाय फैबाय थानाय समफोराव बे जाफुंसार महर मोनगोन ना मोना नैबेयो जोंनि रायजो राजाफोरनि सायावसो सोनारना थासिगोन। हक जों कमेन्ट्स रिडिंआव फैफिननोसै नै बिस्वजित दैमारि सार बिथांनि जिहेथु सिमां बा बिथांनि फारसे राजु कुमार ब्रह्मआ जिहेतु मोनसे खेंफोरथि होदोंमोन जे बिथाङा BTCनि चिफ जानो लुबैयो लबि केन्द्र राजनिति खालामबाय थादों होननानैबो बिथाङा फोरमायदोंमोन। स' बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरदो। दानिया जोङो कमेन्ट्सखौ फरायफिननो आखायाव लाबाय। गिता नार्जारि बिथाङा लिरना हरदों राकेश EM सार नों लावखारनिसो राव रायज्लायो लावखार जाब्लासो समायगौमोन होननानै बिथाङा लिरना हरदों। सोरबा सासे गोरों लाइमोन सेंग्राया पिस एग्रिमेन्टनि उनावबो बर' रायजो राजानि अलखद आरो बांबोनाय
बांबोबाय थानाय दुखु दाहाखौ नुनानै सहायनो हायैयाव BTR सरकारनि डिमेरिट्सखौ एक्सप्लेनेसन होनायखौ लाजिग्रा लांसुनिया सियाल गोथांफ्रा खर'आव जुजाय गोनांजोब सियाल मोखां राकेश ब्रह्मखौ आं माजों रुजुबावनो he is not only a dumb person he is a silly person होननानै बिथाङा लिरना हरदों बिथांनि कमेन्ट्सखौहाय गोबाङानो लाइक खालामदों बेनिफ्राय अभिलाष बर' बिथाङा लिरना हरदों BPF राकेश दाउखा मोखांनावलाय माथो मेलेम दं आं बोरमा बेफारिसो बे सैमाया इउजार QM लिरना हरदों राकेश मिस्टार राकेश बिथाङा सासे EM जानो लाजियाखै होननानै बिथाङा लिरना हरदों आरो इउजार HS5NTQ4 आ लिरना हरदों लं लिभ हेल' SB ब्लग एन्ड लैहोर लैहोर गयारि ग्रेट स्पिच जय बर' हारिनि थेंक इउ बिथां हायोब्ला नोंथांमोना इउजार नेमखौहाय नामाव दोन अब्लाना साबसिन जायो गणेश बर' बिथाङा लिरना हरदों बिक्रम इज ग्रेट बाट EM राकेश एन्ड अमिय बोथ आर माइन्डलेस क्रक्स होननानै बिथाङा लिरनानै हरदों BR ब्रह्म बिथाङा जोंहा लिरना हरदों बे राकेश गुन्दा बोरमा सिखावा सासे निहाथ लांसुनिया होननानै सिगाङावबो सिनायजाखादों हिन्जाव मोखां हिन्जाव साइज सोदोब बाहायनायजों रोखा जाबावबाय दे बे निहाथ राकेश सोद्रोम गैयि आथिं थोंनै मैखारि जुनादसो फंबाय लैहोर लैहोरनिसिम रोजा रोजा साबायखर आरो गोरबोसेव जोबोद डिस्टार्ब होबाय नेटआ रायजा नोंथांमोन निमाहा बिनो थाबाय लाइभखौ बेयावनो फोजोबथ'नांसिगोन मानोना नेटआ जोबोद आप डाउन जाबाय थादों आरो नोंथांमोननि बेसेन गोसा समखौ दान्दिसे सम आंजों होफानायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय स' नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन भिडिअआव टिल देन स्टे टिउन बाय